हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो सानलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे आसामनि हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ माब्ला होनो हागौ बादि दा बेनि बागैनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों ओरैनोथ' जोंनि नैबे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम बाथ्रा होदोंमोन जे नैबे फैबाय थानाय एप्रिलनि 20 तारिखनि सिगांनो नैबे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ होगोन होननानै दा बेनिखायनो नैबे 20 तारिखनि सिगां रिजाल्टखौ होमारगोन ना होमारा दा बिनिफ्राय खौरां बिजोङाव दायो माने जाखिनि खालार जोंहा दायो ओंखारना फैबाय थादों दा बिनि बागैबो आं खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो जोंहा दिनै बिस्थिबार जाबाय दा बेनिखायनो जोंहा 20 तारिखआ जानो थाखाय सानब्रैसो समा दंबावो दा बेनिखायनो 20 तारिखनि सिगाङावथ' जेनेबा हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ होगोन होननानै खौरां बिजोङावबो बेखौनो होगासिनो दं चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंबाय नालाय 20 तारिखनि सिगांनो रिजाल्टखौ होगोन होननानै दा बेनिखायनो खौरां बिजोङावबो बेखौनो होगासिनो दङ नाथायबा दिनैसिमबो जेबो अफिसियेल जेबो कनफार्मेशन फैथ'वाखै जेनेबा 20 तारिखनि सिगांथ' होनदों रिजाल्टखौ नोंथांमोना एप्रिलनि 20 तारिखआवबो मोननो हागौ नङाबा एप्रिलनि 20 तारिखनि सिगां जेरै 17 तारिख गाबोन नङाबा समफोर नङाबा बिस्थिबारहालागै नङाबा नोंथां शनिबारखालि रबिबारखालि नङाबा नोंथांमोना फैगोन समबारखालि रिजाल्टखौ मोननो हागोन बायदि नाथायबा माखासे खौरां बिजोङाव दायो बेखौबो होबाय जे फैबाय थानाय एप्रिलनि 30 तारिखआवसो नोंथांमोना हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ होगोन होननानै दा बेनिखायनो जेबो दायो कनफार्म जाथ'वाखै जेनेबा अफिसियेलि जेबो डेट ओंखारना फैयाखै नालाय दा बेनिखायनो खौरां बिजोंफोरावबो बिथांमोना मोजाङै बेखौ डेटखौ जेनेबा फिक्स बिथांमोनाबो बुङाखै जे नैबे एप्रिलनि 20 तारिखनि सिगां होमारगोन ना एप्रिलनि 30 तारिखआवसो एबा एप्रिलनि लास्ट तारिखआवसो मोननो हागोन दा बिनि जेबो कनफार्मेशन जाथ'वाखै दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनाय थाबाय जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ नेनानै दङ नोंथांमोना नैबे एसेकनि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना फैनानै नायफैबाय थाबानो जाबाय बे अफिसियेल वेबसाइटआव जोंहा नोंथांमोननिसिम एग्जाम होनायनि डेटखौबो बिथांमोना होगोन अफिसियेलि बिथांमोना मोनसे नटिफिकेशन नोंथांमोननिसिम होगोन दा बे नटिफिकेशनखौ नोंथांमोना नैबेनो नुनो हाखागोन नैबेहाय नोंथांमोना बे थांबाय थानायाव नुदों जानांगौ नै बेहाय फैनानै नोंथांमोना माबाखौ नायफैबानो जाबाय खै तारिखआव रिजाल्टखौ होगोन बिनि बागै दा जेबो कनफार्मेशन जाथ'वाखै 20 तारिखनि सिगां नोंथांमोना मोननोबो हागौ नङाबा एप्रिलनि 30 तारिखआवसो नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो नैबे रादाबखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना गोबानो सोंहरबाय थादोंमोन जे नैबे मेट्रिकनिखौथ' होबाय हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ 20 तारिखनि सिगां होगोन ना होला होननानै नोंथांमोना आंनिसिम सोंहरबाय थानायनि थाखाय दायो आं बे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना मोननोबो हागौ जेबो कनफार्मेशन जाथ'वाखै नङाबा एप्रिलनि 30 तारिख खालिसो नोंथांमोना हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हागौ दा बिनिफ्राय जुदि रिजाल्ट होगोननि जेनेबा अफिसियेल जेनेबा कनफार्मेशन डेट फैयोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन आरो बिनिफ्राय एसे उनाव नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन जे नोंथांमोना हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ बबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना नायनो हायो आं बिनि बागैबो भिडिअ लाबोगोन नोंथांमोननिसिम एसे उनावनो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोसौ कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंहरनो सानदों नोंथांमोना आंनिसिम नैबे निजुत बाबु आसनि जीबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि बायदि स्किमनि नोंथांमोना फैसाखौ मोनाखै होननानैबो माखासे आंनिसिम बुंहरगासिनो दङ दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनावनो भिडिअखौ लाबोगासिनो दङ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों